दोङो। नोंसोर मानो बेनो फोरबुनि दिन, फोरबुनि दिन होनब्लाबो मानो बेयाव थाया? आरो गमामा बे जादों दिनै नाय, दिनै ख्रिस्टानफोरनि फोथायनाय, जोंनि ख्रिस्टानफोरनि फोथायनाय दै ओरैबायदि जों जायो। जेनेबा दा जों मानसिया सोरबा बुङोब्लाबो दुखु मोननाङा दै। जों बबेजों दैदेनजानो नागिरदों? दिनै जोंखौ ओरैबायदि संसारा खाख्रबनानै दोननो नागिरदों। जोंनि थाखाय देवबार समबार जेबो खोथा गैया। जोंखौ राजनितिक हान्जा सौजेस दैदेनगिरि मानसिफ्रा जोंखौ खाख्रबनो नागिरदों। बेनिफ्राय जों ख्रिस्टानफोरखौ आन्दाय होनो थाखाय गिदिर गिदिर मानसिफोरखौ नैबेयाव बिदि जादों होननानै बुंनानै जों मानसिखौ नोंनि फोथायनाय गोथार गिर्जानिफ्राय खेबख'नानै लांगासिनो दङ, लांगासिनो दङ। बबावबा देवबार दिनाव सोरबा पार्टिनि लिडार फैदों होननानै बुङोब्ला जों मानसिया नोंनो गथायजानाय गोथार जायगाखौ नागारनानै जोंबाव थांनांगौ होननानै नागारनानै थाङो। बे दसिया सोरनि बेला? ओमफ्राय नों बुंदों, आं दसखौ मानियो। जोङो बुङो, खिन्थु बाइबेलाव होनदों, बे दिनखौ नों गोथार गोसोजों नों मानिनांगोन। आरो बुंदों जाहैबाय, मुर्तिखौ दाखुलुम। जों गनायबाय, बाइबेला बुङो मुर्तिखौ दाखुलुम होननानै। साबसे मानसि मुर्ति खुलुमै दं? जोंखौ होनदों, मोदाय होग्राफोरनि लामायाव दाथां होननानै बुंदों। जों दिनैसिमाव जों सोरबा नागारनो हादोंना? मोदाय होनायफोरनि गोसो लामानिफ्राय नागारबोनो हादोंना? नाय, जोंनि हाथाइसालि, लामा दथा, नै दा गोलोम बोथोर फैलायगौ, जेराव दंफां साया जग्रबनाय दं, बेयाव माबायदि मानसिफ्रा जमा जानानै गावनि जिउखौ खांगासिनो दं। होमब्ला जोंखि नागारबोनो हादों नामा? दिनै नों गुबै ख्रिस्टान होनदोंब्ला सानसेनि दिनखौ दिनै देवबार दिन जानायखाय जोंनो खोन्थाखायो, जोंनो खोन्थाखायो। मा जादों जाबाय, दानि फैगोन एथ' थारिखआव जोंहा गोथार गिर्जा दं, बाव बेबायदि प्रग्राम दं। नाथाय माबा मोनसे संसारनि बोलोग्रा बोलोआ फैयोब्ला नों बेखौ नेवसिनानै नों बेयाव नुजाहैदों। मा मोनदेरनाय दं बाहाय?